লাথাবাড়ি दुर्गा पूजा उपलक्षे जोंनि रिरक बाखा बिसिबां हिन्दुस्तानी बर' आदिबासी दङ जों सारि बाखा जों बर' रिनाय बाखा कम्बल बाखा अब जोंनि निजिनि अंगै जोंनि पार्टीनि अंगै जों बांलायखा अब चिकन जोंथ' साइमानो उजागो दोनथ'लायगो रिगोदाल पाइलायगो माइजों सिगो मोनबाबो जों साइमाखा गोबां बरफ रिरक पाइमिया गोदाल पाइमिया बिसिबां जोंनि आदिबासी परिबारनि बरफ दं BPL अन्तल फेमिलि बरफ बेलायखौनो बियालनि बागै रिरक पाइमिया अब जों खोनाखा आबाद बागै और जोंनि रेमातिसानि अञ्चल अंगै जों और लाथाबारि IPFT नि लोकाल कमिटिनि अंगै जों बर'नो जे जों मानसा बर'जों बिसा रिरक सारि रक रिगनाय रक कम्बल बाखा हामबाय।